खुलुमबाय स्टुडिअ आं दं राजीव बसुमतारी बे समाव हाग्रामा महिलारी आरो बिपिएफ दोलोनि सायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गोबां फिनजाथाय होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि हाग्रामा महिलारी बिथाङा एबा बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थि 2024 मायथाइयाव लोकसभा बिसायख'थि जानो गोनांथि दं आरो बे लोकसभा बिसायख'थिनि सिगांनो हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जयनिं हाबाफारि लादों आरो बे जयनिं हाबाफारियाव मालाबा 500 मालाबा 1000 मालाबा 1500 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जादों एबा इउपिपिएलनिफ्राय बिजेपिनिफ्राय कंग्रेसनिफ्राय गुबुन जिएसपि दोलोनिफ्राय जयनिं जागासिनो बिपिएफआव जयनिं जागासिनो दं होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बे समाव बुंबाय थादोंमोन आरो बेखौ लानानै दिनै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारीनि सायाव लोगोसे बिपिएफ दोलोनि सायाव फिन जाथाय होदों। हाग्रामा महिलारी बिथांनि एबा बिपिएफ दोलोआव जयनिं जानाया बेसेबां सैथो आरो बे बाथ्राखौ एबा सैथो एबा नंखाय बाथ्राखौ लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गोख्रों फोरमायदों आरो हाग्रामा महिलारीनि सायाव गोबां फिनजाथाय होदों। मा फिनजाथाय होदों बेखौबो नोंथांमोना ग्राफिक्सनि मददजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों। बिपिएफ राजखान्थि दोलोआ गावनि बिसि आरो इउपिपिएलनिफ्राय एरख'जानायफोरखौल'सो जयनिं खालामदों। बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङासो बुंदों। बिपिएफआव जाखिनि जयनिं जादों बैफोर जयनिं जानायफोरा जाबाय बिपिएफनिनो दैदेनगिरिफोरनि बिसिफोरखौनो बिपिएफआव जयनिं जाहोदों होननानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायदों। बे समाव फिन आरो ग्राफिकनि मददजों जों नोंथांमोननो फोरमायनो सानदों। हाग्रामा महिलारी आरो बिपिएफ दोलोनि सायाव गोबां मानि फिन जाथाय होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बे समाव हाग्रामा महिलारीनि दैदेननायजों गोबां जायगायाव बिपिएफ दोलोआव जयनिं लाबाय थानायखौ फिन जाथाय होदों। हाग्रामा महिलारी जयनिं लानाया नंखाय जयनिं, बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। जाखिनि बिपिएफ दोलोआ जयनिं लागासिनो बेफोर गासैबो नंखाय होननानै बिथांमोना फोरमायदों। बिपिएफ राजखान्थि दोलोआ गावनि बिसि आरो इउपिपिएलनिफ्राय एरख'जानायफोरखौल' जयनिं खालामनो हादों होनना बुंदों। जाय बिथांमोना बिपिएफआव जयनिं जादों बैफोर जयनिं जानायफोरा बिपिएफनिनो दैदेनगिरिफोरनि बिसि लोगोसे आरो माखासेफोरा इउपिपिएलनिफ्राय गोरोन्थि खामानि मावनायनि थाखाय एरख'जानाय सोद्रोमाफोरखौसो बिथांमोना एबा बिपिएफआ जयनिं लागासिनो दं होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो लोगोसे दिनै उदालगुरिनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा नुजाथिनायाव उदालगुरिनि खावरां आरो नेपालपारायाव 1000निबो बांसिन बिपिएफजों लोगोसे गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों होनना फोरमायदों। फिन फोरमायबावदोंदि उदालगुरिनि नेपालपारा आरो खावराङाव 1000निबो बांसिन बिपिएफजों लोगोसे गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ बिथाङा फोरमायदों आरो नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों नुखादों गोबां इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो बिथांजों लोगोसे भैरबकुन्द ब्लकनि जेनेरेल सेक्रेटारि थामहिनबा गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बाहागो लानायजोंनो खावरां आरो नेपालपारायाव गासै 1000निबो बांसिन बिपिएफ आरो गुबुन दोलोनिफ्राय 1000निबो बांसिन जगदान जादों होननानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदों बिदिब्ला हाग्रामा महिलारी आरो बिपिएफ दोलोनि जयनिं जानायखौ लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों जों आबुङै मिथिना लानि। बावैसो सिगां जों खावरां प्राइमारि कमिटिनि सिङाव 900निबो बांसिन गुबुन हान्जानिफ्राय इउपिपिएलआव जयेन जानाय हाबाफारि जों फोजोबना फैबाय आरो दा जों पुब नेपालपारा गामियाव 90नि बारा आइजोफोर आरो हौवा मानसिफोर गुबुन हान्जानिफ्राय इउपिपिएलआव जगदान खालामदों। दिनै बिथांमोनाबो बेखौ नुदों जे थांनाय 2 बोसोर इउपिपिएलनि नेतृत्वनि जे सरकार सोलिदों बे सरकारा बे ओनसोलनि आरो बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हानाय हाबाफारि मावदों। जोंनि बिटिआरखौ जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो हादों आरो मानसिफोरनो थांना थानो हानायनि राहा दिन्थिनो हादों आरो बेनिखायनो
दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोननानै बे हान्जायाव बाहागो लाफैदों दिनै बिरोधि पार्टिनि गोबां दैदेनगिरिफोर मावथिफ्रा इउपिपिएल जेबो मावाखै होननानै पाब्लिकखौ थगायनानै गावसोरनि मानसिफोरखौनो गोदान जगदान खालामनानै इउपिपिएलनिफ्राय बायदिसिना पार्टिनिफ्राय जगदान खालामनानै थगायनानै रायजोफोरनि मेगना हाद्रि बाला सारगासिनो दं खिन्थु जेसेबांखि जगदान खालामनाय हाबाफारि दा नुथों बेवहाय नुगोन जे बिथांमोना गाव गावनि पार्टिनि सोरबा हिन्जावफोरखौनो आरो जगदान खालामहोफानाय आसलथे मेम्बारखा बेबायदिसो बेनिफ्राय साफा सानै जायफ्रा इउपिपिएलनिफ्राय गोरोन्थि खामानि मावनो थाखाय एक्सपेल खालामजानाय बिथांमोना लादों इउपिपिएलनिमोन खिन्थु दा इउपिपिएलनि नंलिया बेबायदिखौसो बिथांमोना सासे सानैखौ गोदानै मोन्दों खिन्थु दिनै जोंनि हान्जायाव जायफोर फैदों बिथांमोना गुबुन गुबुन हान्जानिफ्राय बिथांमोना सिगां जोंनि हान्जानि सोद्रोमा नंखायामोन खिन्थु थांनाय 3 बोसोराव दिनै इउपिपिएलआ जिबायदि खामानि मावदों लामा सामा बानायनाय स्कुल रिपेयार खालामनाय आइजोफोरनो बायदिसिना स्किम होनाय जेरै आइ अनसाय बिथांखि माइन'रसरां बिथांखि थें फाख्रि बिथांखि बेबायदिनो गोबां हाबाफारि लोगोसे गुबुन गुबुन स्किम बेबायदि होनायखौ नुनानै दिनै आइजोफोर लोगोसे हौवा मानसिफ्राबो जथेस्थ' गोजोननाय मोनदों थांना थानायनि राहाखौ नुदों बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएलआव जगदान खालामदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां मेसेज जे इउपिपिएलआ जे खामानि मावदों दिनै बिरोधि दलनि माबाफ्रा गोबां बाथ्रा प्रसार खालामनांगौ अपप्रचार आसलथे प्रचार नङा अपप्रचार खालामगासिनो बिथांमोना मावाखै हारियाखै जेबो माबाखै होननानै बिथांमोना अपप्रचार खालामबाबो रायजोफ्रा बेखौ फोथायाखै खारन गावनि मेगनजों नुदों बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन हान्जानिफ्राय गोबां इउपिपिएलआव जगदान खालामदों बे जोंनि थाखाय मोजां बाथ्रा आरो फैगौ समफ्राव जों आसा खालामदों रायजोफोर जों गसंगोन जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामगोन फैगौ बिसायख'थि लोकसभा एमपि लोकसभानि थाखाय माबायदि बेसेबांसिम साख्रि खालामगोन बिसायख'थि सफैब्ला बिसायख'थियाव देरहानो थाखाय खामानि मावनाय बे जिखुनु राजनैतिक दलनिनो बिबानखा आरो दिनै इउपिपिएलआबो जिहेतु मोनसे राजनैतिक दल राजनितिखौ लानानैनो गेलेनो ओंखारनाय खामानि मावनो ओंखारनाय हान्जा बेनिखायनो फैगौ जितु पार्लियामेन्ट इलेक्सन बेखौ लानानै जों एक्टिभ जानानै दं जोंहा इउपिपिएलआ मोननै समस्तियाव खामानि मावनो गोनां दं बेखे मोनसे जाबाय दरं उदालगुरि समस्ति आरो बेनिफ्राय क'क्राझार समस्ति आरो बे समस्ति मोननैखौ जों इउपिपिएल हारसिं डिसिसन लानाय नङा जिहेतु जों आसामाव बिजेपि इउपिपिएल आरो एजिपि ज' मोनथाम राजनैतिक दला ज' जानानै खामानि मावदों बेनिखायनो बे मोननै समस्तियाव बबे मोनसे राजनैतिक पार्टिनि बिजाथि थागोन बेखौ डिसिसन जों हारसिङै लाया बेखौ जों बिजेपि एजिपि इउपिपिएल ज' जानानै सावरायलायनानैसो सिद्धान्त लागोन आरो बे पर्याय दासिमहालागै फैथ'वाखै जिहेतु जोंहा दासिमबो 6 दान दंबावो इलेक्सन जागोनहालागै आरो बेनिखायनो जों बेखौ सम सफैबा ज' सावरायनानै डिसिसन लागोन बबेयावहाय क'क्राझाराव बिजेपिनि केन्डिडेट जागोन ना इउपिपिएलनि जागोन बा दरं उदालगुरियाव बिजेपिनि केन्डिडेट जागोन ना इउपिपिएलनि जागोन बेखौ जों सावरायलायखांनानै डिसिसन लागोन खिन्थु जों दा बबेयावहाय सोर बबे पार्टिनि डिसिसन पार्टिनि बिजाथि जागोन बेखौ थिग खालामखायोबाबो जों बिसायख'थिनि थाखाय ज'यैनो खामानि मावलायगासिनो दं आरो बे मोनथाम राजनितिक हान्जा एजिपि बिजेपि आरो इउपिपिएल बे मोनथाम राजनितिक हान्जानि थांखियानो जाबाय बे मोननै समस्तिखौ जिखुनु उपायबो देरहाहोनांगौ बे जोंनि थांखि दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना सिखिरि दख'ना आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दख'ना गलानि थङानो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957
383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।